Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बहरनाय थाबाय स दिनैनि भिडिअआ जाहैबाय नै आङो दायो साफायै दुगैखांबाय गाइस आरो आंनि स्टर बेरनाया एसे गोबाव जाबाय नै दाखोना ओंखारजोब्बाय आरो नै दाखोना ओंखारजोब्बाय ओमफ्राय नैबे गुलि गावनायाल'सो हामाखै आरो बे गुलि गावनाया सोर गावफैदोंमोनथाय डेन्जार शर्ट नांखादो आरो डिसेवहाय फुरा गिदिर जानानै दङ नै So नै आंनि बेकग्राउन्डआबो पार्पल आंनि गस्लायाबो पार्पल बिकज आई लाभ पार्पल गाइस ओमफ्राय स दिनैयो जोंहा आबै फैदो जनायनिफ्राय माने जोंहा मामानि जिहेतु आसलि बिमा जोंहा मामानि असे बिमा आरो बियो जोंहा दिनै जा आबैया ओमफ्राय दाख्लैनि भिडिअ जे आबौ नुदोंमोन ना बेयो जोंहा बाबानिबो बिफा नङा बा जोंहा मामानिबो बिफा नङा जोंहा बाबानि रिलेटिभ आरो माबा मोनसे आमाय ना मा जायो आरो आबौआ बेबायदि ओमफ्राय दा दिनै आं जायखौ दिनै इन्ट्रडिउस खालामहोगोन नोंथांमोननो बेनो जाहैबाय जोंहा आबैया जोंहा मामानि बिमा असे आरो स नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो स दायो लाइट अफ खालामसै गाइस नोंथांमोना फैसा दङ होननानै लाइटखौ न'निफ्राय बाहेराव ओंखारलांबाबो अफ खालामालासिनो थानाङा आरोना मानो होनोबा बिजलिया दैया जेरैबायदि जोंनि थाखाय इम्परटेन्ट स बिदिनो मोब्लिबाबो बिराद इम्परटेन्ट स दिनै आं मा खालामनो नागिरदों जोंहा मामानि थाखाय आं नोंथांमोननो देखायनो गाइस जोंहा आबैखौ देखायहैनो आङो Maha. Yo pai. जोंहा आबै हेनरा जोंहा आबै माबा बाख्रिथिं सिंलै नै बेनो जाहैबाय जोंहा आबै एक्ट्रिसा मा खबर आबै खानाय बुदांदां गुफुर हे मा आबै खैथायाव मोनफैनाय औ खैथायाव 3टा आबैयालाय बिराद गय जायो नामाब्रा हाथायखौ नायनो देलाय खेबसे जोंहा आबैनि हाथाया माबानिसो दै कालार खालामना लानायसो खिन्थु जोंहा आबैया हाथाया कालार फोननायसो नोंनि नामा मा दे खिथा जल्दि खिथा नोंनि नामा मानि थाखाय देवबारि जानाय इखौ खिथा देवबारि जन्म जानायखाय देवबारि दोनबाय हा सोर दोननाय नोंसा बाबाया सिगां मानसिफ्रा दोनहै नङा माखौ मिनदो आबै नोंनिया बैसा जाखो खिथा दे आंनिया जाबाय खोमा 40-50 आया आबै नोंनिया बैसा जाखो खिथा दे आंनिया जाबाय खोमा 40-50 आया आबैया आंखौ गोसोखांनो हायाखैमोनलै गोसोखाङाखै हा गोसोखाङो गोदोनि जुगानो दं सिनिफ्राय नुनाया उन्दैनिफ्रायनो होनदो नों खानायालाय सिगां गोलाव नङामोन नामा गोलावमोनथ' आरो बे बेमार जाना गबाय थाबाय आबैया नोंनि खानायखौ गोसोम खालामना होनसै दे ना हा जायाहाय जाया जागोनब्रा नुवाखै आंनियाव एसे नांनायावनो हरसेयावनो गुफुर फैफिनो हरसेयावनो थागोनब्रा 20 दिनसो 15 दिनसो हा गाइस गाबोन जोंहा आबैनि बार्थडे खुंगोन आरो जोंहा आबैया गाबोन बार्थडे जागोन आरो ना आबै आबै गाबोन जोंहा बार्थडे खुंगोन ना खानायानो मोनजोबा गैला जोंहा बार्थडे खुंगोन ना खानायानो मोनजोबा गैला मोनाखैलाय सिगां इन्दिरा गान्धी बायदिमोन गेजेराव गोसोम गैला गोसोममोन सिटासिया नै दाबो फुटबाखै गाबोन फोनना हरगोन दे गोसोम फोनना हरगोन मेगना गिजै दहाय आं फोनना होनो नागिरदोंमोन मेगना बुजोबोनो सोरबा मानसिनिया माने मानि जाया है नङा इनिया बुखायोनो खननै खनथाम लाबाय आङो मानि जाया आबै नै नायलाय आबै बेसे बोसोर जादोंमोनलाय 20 बोसोर जासिगोनब्रा 20 बोसोर आबै बेसे बोसोर जादोंमोनलाय 20 बोसोर जासिगोनब्रा 20 बोसोर आङो 60 बोसोरावनो
जादों बे 20 बोसोराव फैबाय दा बेसे पेन्सन जाबाय आं 3 बोसोर 60 बोसोराव पेन्सन लानानै 20 बोसोराव फैबाय 20 बोसोर हाबसिगोन दा जा आबैया गाइस 20 बोसोर जासिगोन जों आबैया आंनिख्रुइबो उन्दै माने थिगानो आरो 20 बोसोरनिफ्राय आरो 10 बोसोर थांबा आरो बुरि लांथारसिगोन 90 बोसोर जाबाय जा आबैया 90 ना आबै 90 बोसोर ना 90 100 जानो होनबा 10 बोसोर ल'थारसै माथो बा 100 बोसोरसो थागोन नामा बोसोर ओमफ्राय दा बे बोसोरसेबा 20 बोसोर जा आं हालालै गिदिर मा दां 80 बोसोर जाबाय 80 जाबाय थ' दा बैसागो मोनबाथाय 20 बोसोर जासिगोन आयो आं हालालै माबा 20 बोसोर जासिगोन दे बैसागोनि बारबानो जासिगोन दा फिसाजोआ आरो आं फिसाजो नैबेनि फिसाजोआ नैबेयो बिनि फिसाजोआ आरो आं बिमा फिसा फिसा सोर उन्दुबाय उन्दुवाखै saya biar mana phone naik kasih. जोंहा मादैखौ Aku naik apa? जों खांनो नागिरदों Ayo. Siapa jam berapa? Bangai ber dengan aku dia bergaya jiu ada lama jiu sampai di baju sana. ट्रेनाव ना Urun sekarang. Kata. Tangan ber has kita mas ba. फुङाव गाखोना नोंसोर फुङाव गाखोदोंमोन Orok. बा महरसिम दहैमोन Orok. मा खालामबाय थानाय फन Tidak लाबोबाय mau pergi. आबै नों मबाइल लायो ना लाया Yang mulai. मबाइल गंसे बायना हरनोसै आं Nah. लाबोनो लाया Wan nambah dengan mobil balang. वान नाम्बारलै गोदोरखौ नांगौ मबाइल गंसे बायना हरनोसै Sini dengan aku. थुनो रोंबासोबो Iya लाबोनो kali apa? Ibadah mobil नों नाम्बारखौ मोनसेल' सेभ खालामना ला नों बिदिल' रायलायबाय था होमबानो मोनसेखौ आबै Itu betul naik. मबाइल गंसे बायना हरनोसै Nah, नाङा मानो baik sang sih baik belum bapak ya. मानो माबा आइ फैदों नायदों बा मादै रेस्टुरेन्टनिया Hello. Kantong lima. Mudah aja lagi ya. Sudah pun jangan salah ni kamarnya bu. Sudah salah ni kamarnya bu ya. Siapa tangan ni pandai kerja ba. Ya, abis sama ni. 사진을 보고 지모다 또 Dia ram ram. Akhir macam sampai mana pun umsel. Kau bungkung ke dari akan aku enggak nih, bungkung lama. Bungkung salah ya. बाउ ले एक्टिङ आदो Mau tak kau ni, jauh sana bang muda. Doi pun ni kan dia betul. Kawin thang ke semua. गाबोन थाङा Ani siapa kami malah dari. बाबाला सिगि Kandungnya. Dia surau dia kau ide gua coba kau bay. Dia surau, maba lain deh. Bahan saya. Muli saya kau kamu thang deh. Kamu lihat deh. Hama kena. Kandungnya ya. Hah? Ayahnya. Di sana. Montolin ya, apa? Budbarin ya. आयो सोरनि नामा बुधबारि आयो माथो मादैनि नामालाय आबरसो Boleh nak berani sini. नोंनिया देवबारि फिसाजोनिया बुधबारि गावगाय दोननायब्रा Saya pun lagi sedar ya. Saya nyopon nak. Saya nyopon nak kia, apa saja. Saya sama ibu siapa? Saya sama ibu siapa mana mungkin. Saya tak kau nak. Malah ni kan kau nak lagi nak.
Malah gaya kau nak lain gula. Jama madene khitarna abi ya. Gundungfोराबो. Sukanya kau makan tak kau makan. Apa jana oleh san pai malaba. Gemca. Tangan ro मा गामि लिया बे नोंसिनिया? Yes lah. Aku membantu hamba sih kan seperti apa? Soal ayu lihat. Hara itu. Ayu. मा गामि लिया बे नोंसिनिया? Andulesra, Amdulisra. Siapa? Seorang manusia. Sulisra. Seorang manusia. Syekh kamu ni kami le macam. Syekh kamu ni. Dari buri ni angin ni mayu. Aduh tu dah punya no. Kalau mayu. Gawale, kau keluar. Aku katanya dah foto. Abon makina. Serau, nengar. Aduh tu. Neng ni bina nawa. Sobdang na abu. Eba di mana ke khatir gilang tu. Sobdang na abu. Eba di mana ke khatir gilang tu. Menjabat hasil. फैसासो हरोनो बियो आबौनो मिथिबाय आबै थगायदो Siapa gila? Jawab tu apa sih nanti sana benda biang. लाखिनोसै आबैखौ बेखायनो जाहोनाव थालाङाबो नो माबा Siapa ruwati lagi nak jangan thai. थाद मा रुवाथि लाखिनो जोंहा रुवाथि दंखायोना जोंहा रुवाथि दंखायोना Thai ai gede tapi bepa. Me kalau tahu nak jadi mas kan. मेगन नायजानाया आबैयासो मालाय नेपालाव थांदोंमोन न'आवहाय Bete bari kuri siapa kalau lang di sini. Tang saya akan bayar. आबैया सानसेखालि मा खालामनाय मिथिबाय ना मैगं खानानै जाबोबाय जाखांबानो खुगाया दावखि दावखि मोनामो मा मैगं ओइ खानायाव सिथाबनाया खानायाव बे खुबैबा सिथाबो बेखौनो संनानै जाहोनानै साला Oga. जि मोनामो Gede sana muda. ओइ जायालै आं बेखौ थैना थांबाबो Mana jende? Wah, kira. Dede. Mereka talai dene, kau yang bayar buri manusia. Gosla. Man bawa. Masih sih man ini ya bu. Masih nak kenal, baik ke baik. Elai dokter kan siapa baik. Bray. Pali kan siapa. Jadi kamu Ada nih kan siapa baik dah elai. Ma buru ke dah tu. ram ram tha. Ma buru ke? Ram ram tha. Nur dua ram dang seksual. Oh. Ini banget. Oh. बेमार आजार दा जाथों ना Siapa malah kanai kan lomor itu korban nih. Isan. Baba nu. Sana. Babu ni bisa ganti aja. Nai jam. Ane mak hotan lainnya. Nai saya balik dah. Nggak usah lepak. Usah bima nih. Udah tak pernah lebih. Bima nih usah. नोंखौ गोदो सेंग्राफोरा गोसथोयोना गोसथामोनलै Kristo sama. हा Kristo sama gue udah bagus, udah bagus. नोंलाय आबौदोलाय गोसथोनानै हाबा जानाय ना सोंनानै हाबा जानाय Bagi dia berapa? गोसथोनानै सोंनानैसो गोसथोनाय नङा Nai nalai dah. नायनासोलायनाय होमबा नोंहा गोसथोनाय गैखायामोन गोदोनि Iya. गैया माथो गोसथोनाय दङ मार गोसथोयो होनना बुंनायालाय Ini aku tuh. आसलियाव गैया ओरैनोसो Hanya hati dia ke sini. नायनो Ya konas. थै मोजांसो आयौ हाथाया नुवाखै माने नों सादा जाफायो नामा आबै हा सादा जाफायो भगबान हाथाया सनानिसो जाबाय आबैनिया Sekarang yang हे सिखादो जोंहा आबैया हाथायखौ सेखादोसो हयो नालाय माबा ब्रास इउज खालामा सिखादोसो हयो लाबा जल्दि नायनो
दिनैसो फार्स्ट टाइम हाथाइखौ सिखादो एरख'नाय नुसिगोन गाइस नोंथांमोनाबो नुवाखैबा नायनो हागोन आंनि भिडिअखौ नायलांबाय था जाबाया सिखाला खोना अबेथिं हनो इयाव फाय जोंहा आबैया पुरा सिखादो नुवाखै हाथाइ एरख'नो नागिरबायलै आयौ आं हालासो हामारगोन एरख'नो हो साफा जायो जाला ए आबैयाबो एसे एसे थेफल थाङो माथोलै खावलाया मामानि बायसा आबैया खैजोन फिसाजो दंमोनलाय आबै साबा फिसाला सासेल'मोन जोंहा आमायाथ' दाख्लै गोमाबाय नालाय आमाया जोंहा आमाइ सासेल'मोन आरो ओमफ्राय जोंहा मामानि बिनानाव साथाम ओमफ्राय बिब' सासे हाथाइ नोंनिया ब्रास नांलाया होमबा न' ब्रासदोबो हुयो खारा थौ डक्टराव लांना फैनो बाङाय साफा खालामना फैनो ए गुफुर गुफुर जाजोबगोन नोंनि हाथाइया मानो बोरैबा बौगोन दै सिखाया गोबौ होनखादो देन्जारसो नायनो आबै दे हाथाइखौ खेबसे देखाना होलाय हाथाइखौ देलाय देन्जारानो हाथाइया